जायगाफ्रा बिराद मोजां आं दिनैसो फार्स्ट टाइम हाबदों बेयाव जोंनि बर'नि बिर जोहोलावफोर जायफ्रा बड'लेण्डनि थाखाय मुंख्लं जानानै थांबाय बे बिथांमोननि खाम्फा बियो बैयाव बर'नि बिफा उपेन्द्र नाथ ब्रह्मखौ बयबो मिथिखागौ आं ओरैबो दंबावो बेयाव सोर सोर नाम दङ आं बेखौबो नोंथांमोननो देखायगोन जोंनि बर'नि गेजेराव ओरैबायदि दुखुनांथाव इसिबां सुबुंफोर मुंख्लं जासेयावबो दिनैसिमबो बड'लेण्ड दाफुंनो हायाखै जों बर'फ्रा बिनि थाखाय बेसेबांदि दुखुनांथाव जोंबो दुखु मोनो जों थांखिखौ जाफुंजानो सानदोंमोन लुबैदोंमोन थेवबो जोङो दाबो थांखियाव सहैयाखै दाबो आरो मावनांगौ अनेक दंबावो जों बर'फ्रा स्टेट दाफुंनायनि थाखाय अनेक मावनांगौ खामानि बाखि दंबावो आसा खालामो जों सानसेब्लाबो मोनफुंहैगोन जोंनि थांखिखौ आं ओरै खनसे गिदिंनानै थांनोसै ओरै नायजोबखांबाय आङो बेयाव फैयोब्ला गोसोआनो बिग्रायखांजोबो मैखुनफ्राखौनो सिमब्रेनाय बायदि मोनदों बड'लेण्डनि थाखाय मुंख्लं जानायफोरखौ नायफैयोला बिखा मैखुनफ्रानो सिंब्रेनाय मोनखांजोबो बोरैबा गोजांस्रिउ मोनखाजोबो नुफैलानो अनेक बाखि दं जोङो मावबावनांगौ हारिनि थाखाय नोंथांमोना दा थाब्लानो जाबाय बांद्राय गावजों गाव बखिलायनाय बुलायलायनाय बेफोरबायदि रावफोरखौ लाबोनो नाङा गावजों गाव मिलायना थानांगौ आरो खौसे जानानै जयै खामानि मावलांनांगौ बिराद खामानि बाखि दंबावो जोंहा हारिनि थाखाय मावनो आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो मोजाङै थागोन आरो जायफ्रा बेरायफैयाखै बेरायफैनो हागोन बे क'क्राझारनि देबोरगाव जायो नामाथाय बे जायगाया लामायावखा मेन रडना नैबेनो बे वाल सेरावनो मेन रडना बेयाव ओरैनो समायना नाफोर दं नामाथाय मिन्थिथ'ला आङो